Jawa. Deh, tahu lah. Nah, ya ini kan. बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरायनाय थाबाय दायो नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननो जा एसे हायो आं बेखौनो दिन्थिबाय नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादों अननानै नोंथांमोना माने आं गासिखौबो दिन्थिजोबनो हायाखैब्लाबो जे एसे माने भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांजोबगोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना लाइक शेयर कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो ना मा बुङो मायाव थांनो दा जों नै थांगासिनो लोगोफोर माने आं ड्राइभ खालामगासिनो नालाय दा नै गिन्द्रियाव हमगासिनो मबाइलखौ बेनिफ्राय दा नै जोङो माने टंला बारबोबाय आरो दै लोगोफोर टंला बारबोनानै दा माने उदालगुरि लाइनाव दा थांसै जोङो बेनिफ्राय जों थांगोन मेन जायगाया जाबाय राङापारा जों माने दा थांबाय थादों आरो ना लोगोफोर नोंथांमोननो जि हायो देखायलांबाय थानो नाजागोन नोंथांमोना अननानै स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां नोंथांमोना भिउखौ एसे इन्जय लालांदो नोंथांमोननो जा एसे हायो दिन्थिलांबाय थागोन मानो होनबा आं दा गाव मबाइल हमनो हाया नालाय दा नै आं ड्राइभ खालामगासिनो नङा होमब्ला बेनिखायनो दा नै आं माने सासेखौ हमनो होबाय आरो ना मबाइलखौ बेनिफ्राय दा नै जों थांबाय थादों आरो ना लोगोफोर दे बिदिब्ला नायलांदो बोरैबा नै लोगोफोर आं ड्राइभ खालामगासिनो सालायनाय खिथियानो जाबायसै नै आं ड्राइभ खालामगासिनो लोगोफोर दै माने दा नै थांगासिनो जों आङो माने नोंथांमोननिजों माने मबाइलजों नायबाय थानो टाइमखौनो मोनाखै आरो दै आं माने लामाथिं नायबाय थानो गोनां जादों नालाय माने दा नै ड्राइभ खालामबाय थादों माने हाइवेआवसो दङ नालाय आङो बेनिखायनो आं नोंथांमोनजों माने मोजां नायनो हायाखै आरो दै नोंथांमोना नायलांबाय था दे नोंखौ दिन्थि मबाइलखौ सोर हमदों नायनानै ला नोंथांमोना गेन्द्रिया बेनिफ्राय दायो मा सफैगोन होनना बुङोब्ला दा नै थांगासिनो नङा होमब्ला baru ini udah beli kaya bayar. मिनिट थावना हरनासो माने फैबाय थाबाय दा नै गारियानो पामसार उननि साखायानो पामसार जाना होबाय गारि लाना फैनाया फार्स्ट टाइम नै इमान मोजां लामायावनो माबे नांखो पागल लामायाव फैबाय थानाय जेबोआनो गैया जि हावा थांना होबाय पामसार जाना थाबाय दा एक्सपियार मोनसेखौ दा लगायनांगोन दा लगायबा दा नै मेकानिकखौ लिंहरदों आरो ना फैबाय थादों होनदों दा नै गेन्द्रासो रायगौमोन दा जोंबो दा फाटाखौनो मोनाखै बा साइडखौनो होथारालै होननानै नाय लोगोफोर फाइनालि सफैबाय फैयै दा नै सासे खामानि मावगासिनो फैनै हाबसो गारिखौ बेयावनो लाखिना दोनबाय आरो गारि पामसारखौ खुनु मथे फाहामगनानै दा नै बेसिम सफैबाय आरो ना लोगोफोर मा बुंबावनो आरो लामा गोजान फैयै आरो गारियानो पामसार जाना होदों मा बुंबावनो दा आरो माने बिदि माबाखौ मा होनना बुंगोन टायार बेयाव एक्सपियार टायार गैबावला दायो एक्सपियार टायार नांबावगोन मानो होनब्ला माला मा जायो जेबो हमनो हाया बेनिखायनो टायारखौ थिक खालामना लानाया मोजां जायो आरो ना एक्सपियार टायार नांबाय थाखागौ सासेया नागिर' असिनो
माउन्टेना थाबायदों जाबाय थादो माउन्टेना ओइथि थां अबासो नुगोन नोंखो दालाय होनलाय मोनफैबायना खोन्थाबाय माथो दा नोंसोर मा जादो मा मेथाइ जादो सलबुल होनना बुं सलबुल माउन्टेना मा जादो बिंगु माउन्टेना बिंगु जादो दे माने दानो आइमोनखौसो रायगोन होननानै आं रायो नायो नाया मा नामोनलाय इयो ना सलमोन नै इखो माने बोरसि बोननानै मोनदोंनो दा नै इखौनो संसिगोन आरो पास पुवा जादोंनो लोगोफोर बिलाहि माजों बनायो बिलाइजों र' सेकेन्ड डेयाव जों मा खालामनो नागिरदों महा थांनो नागिरदों नोंथांमोना नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना आं खोन्थालांगासिनो आरो लोगोसे दिन्थिबो लांगासिनो लोगोफोर दा माने आरो राङापारा टाउनसिम थांनो ओंखारलायबाय आखाइयाव नै आखाइ सानायखाय आरो दिनै खाना लाफिनलायबाय आरो दा नै KYC फर्म हैनो थाखाय नै बेयाव माने बेंकनि पासबुक सासबुक गथाय आधार कार्ड माबा माबि KYC फिलाप खालामना फैनोसै आरो ना मानो होनबा गोबावथार जाबाय लक जाना दङ बिनिया माने जेबो नुजाला माला जेबो माने आपडेट्स फैला बिनिखायनो माने दिनै सब क्लियार खालामजोबना फैनोसै आरो ना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोननो मा हायो मा हाया नोंथांमोननो देखायलांबाय थागोन नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबाय था राङापारा फ्लाइअभार नै इन्डिया खामानियानो जायासै दा नेना दोंबाय थायो बेनिफ्राय दा मायाव थांगोनलाय मार्केटआव हाबहैनोसै दा दसे लोगोफोर आरोना राङापारा फ्लाइअभार इयो बे दखानाव हाबफैबाय जों दायो मादिया हामगोन 나로 당올라요. ডাঙৰ নহয় বেছি ডাঙৰ নালাগে ইটোৱে ডাঙৰ চলিব নয়তো চলিব চলাটো আৰু বেলেগ মডেল দেখাই দিছোন আৰু বেলেগ মডেল এটোৰে মডেল হ'ব নাইবা এনেকুৱা টাইপৰ হ'ব আৰু এনে বেলেগ নাই ইয়াৰ ৰং বেলেগ হ'ব লাগে এইটো কেনে এইটো এইটো সৰু হে এইটো আগত मा नाम मोनलाय नोंना अनामिका दैमारि आरो मा ना गाबज्रियोमोनलाय नासुनि दा जोङो टाउननिफ्राय माने आं टाउननिफ्राय मोनफैनानै नासुनिया थांनो मोनासै ना टाउनाव ओमफ्राय सोर थांफाखो जोंदो समायना जों साथामा थांबाय नासुनिया थांबोनो मोनासै बेखौ उनाव लांसिगोन बेनिफ्राय दा नों ओंखाम जाबाय मा मैगं आलु दालि आलु दालिसो आरो मिथाइ जाबाय नंगौ ना जानो थांगोन नया जा फरायनायफोरा आलु दै चौका नै दै चौका मा दङ इयाव मा दङ इयाव कमास बोरा जा बेग मोनदों नोङो बेगखौ मोनदों नै कम्पासा नैलाय कम्पास आरो नै बेगा आरो लेखाबो दं आंनाव औ मोजां फराय दे masa biar dongเลยtuh ini banyak kan bilang ya obat dong ini dong ini dong ini mau tahu saya apa sih मामोन बिलाय tuh हा tuh दैसो खाजानि जाय सफा मारियाबा बे अबाव बोरै जानाय आसिला खाजानि मोनसे जानसै लेखाया
캐비 낭바 신하네 이걸 Mười chỉ lên này này này. Mười điện Nơi nhà lên nan. Nơi nhà lên nan này. Bên nào nó ăn nơi nhà ya. Chào à. Để tao lạc nơi nhà bên cái nhà này. Nơi nơi Burma. Nơi màu trắng nơi màu chủ nơi biểu mà. Bé nó chơi ba. Hồi là bên này học không thấy gì. Ano listing sa taga na listing apela. Apela ne. Apela. Apel tong leyak daw. Subutong ang nawa.